everyone, welcome to my Boromani Mix channel लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं दिनै गोदान ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो अननानै आंनि चेनेलखौबो थाबैनो 1K खालामना होबानो जाबाय स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आं दा थांनो ओंखारगासिनो हेन्डलुमनि ट्रेनिंआव थांनो ओंखारगासिनो दिनै जाय आर'नाइ दानो हागौ आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिथिगोन स' भिडिअखौ नायलांबाय थादो जों थांगासिनो जायगायाव सौहैग्रोनोसै माबाखौ आर'नाइखौ सोंखाबाय आरो ओमफ्राय बिदिनो आगर माबा दानाय नो सोनाय बेफोरबायदि दंबावो आरो स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे माने जोंहा मैयानि आर'नाइ सोंनायखौ नोआव सोनो नागिरदों आरो माने नोआ रेडिमेडखा आरो बेयाव खुन्दुंखौ दोंफा दोंफा सोनांगौ बेखौ सोनो दा थियारि खालामगासिनो जखा लागासिनो आरो नोआव सोखांबासो उनावहाय माबागोन रासोआव खायगोन आरो 8 खान सोंलायबाय आरो आर'नाइखौ उनावहाय सोंफिनबावनोसै हेन्डलुम क्लास सोलोंग्राफ्रा गासै 20 जन दं आरो दा ओमफ्राय जों सासे मास्टारनिफ्राय सोलोंनानै लाग्रोगोन ओमफ्राय बेनि उनावहाय जाय सोलोंनो गोसो बेयो सोलोंफैनो हागोन आरो जोंनिफ्राय जों रोंबा रोंफिनगोन लोगोफोर आं बे बाक्सुआव सिगांनि भिडिअ मा दं बेखौ सानदोंमोन आरो बेखौ मिथियाखैमोन ओमफ्राय दा मिथिबाय आगर सोखांग्रा जेकार मेसिनानो दं जाहैदों बेयाव गासिबो बे बाक्सुआव बेयाव पेकिं खालामनाय दं बेनो जोंना जेकार मेसिना बेयाव आगर सोग्रा सिलिन्डाराबो दं बेखौनो होनो जेकार सोग्रा आगरनि महर दिखांग्रा नोआव खुन्दुंखौ सोगासिनो दा बहुद गोबाव लागोन खोमा दा बे जि फिसाखाय खम लानो हागौ समा बाट जि गिदिरबा गोबाव लानो हागौ साननै सानथामसो लानो हागौ नै जोंहा दा फारसा सोंबावनो नागिरलायबाय दा फ्रेमाव खुन्दुं सोगासिनो जोंहा जि सोंग्रा द्राम गैथ'वा नालाय उनावहायसो लायनानै द्रामाव सोंगोन आरो दा ओरैनो सोंथ'गोन फोरजोंनो ओमफ्राय आङो दा सिरप सोंनो थाखाय माने आगर खुन्दुं खानो माबानो थाखाय माबा लागासिनो आरो खुन्दुं फानदों दिरुं नै जोंहा गामसा माबाखौ सोंबाय गामसाथ' नङा फारसाखौ सोंबावबाय आरो गासै बेबो गांबा खोमा गांबा सोंदों माखासेखौ हरग्रोजोबनांगौसो नालाय गावसोरनो फार्स्टआव सोंनायखौ ओमफ्राय दा बिसोरखिनिखौ सोंथ'बाय नै आं दा सिरप सोंबाय माबानि आगरनि दिरुं बिराद खोथों बुंनांगौ बेखौ 120ता सोंनांगौ जाहैदों बेयाव ओमफ्राय 24 मोननै बारा सोंदेरनांगौनो जोंहा फारसाखौ सोंनो हाबाय एबार खायनायनि फाला खायबाय नै गांबा फारसाया नै बेखौ सिरपखौ बिराद गोरा सोंखांबाय आरो ओमफ्राय दा आरो बैयाव हेबबावनांगौ माने दिरुं खागासिनो हेबनो थाखाय नै बेबायदि हेबनांगौ आरो फोरोंगासिनो जोंखौ दा हेबनो बिराद बोसोनांगौ बियो बिराद टाइट आरोखि बे माबाया सिरप सोंनाया सिरप होनो बेखौ जोंहा माबाखौ गामसाल' होनो थांनो नागिरो माबाखौ फारसाखौ माबाबाय आरो खायखांनायखै थोरबाय नै सिरपआ जोंना होगासिनो नै एबार माबाखौ आर'नाइखौ रासोआव खायफिनबाय माबायाव सोजोबनो हानायखाय नोआव सोजोबनो हाबाय ओमफ्राय दा रासोआव खायफिनबाय आरो जोंना माखासेफ्रा मावगासिनो नै थोरबाय फानगासिनो फारसाखौ नै एबार हार्नेस खालायबाय आरो बेयाव हार्नेस होनो बै दिरुं खानायखौ जखा सुनानै खाबाय नैबे दा खाबाय थानायखौ हार्नेस खाखांबाथाय हार्नेसिं होनो जाहैदों एभ्रिवान गुड मर्निं स' लोगोफोर आं दा थांनो ओंखारफिनलायबाय माबानि हेन्डलुमनि ट्रेनिंआव स' लोगोफोर आं मैया होनदोंमोन ना आर'नाइ दानायखौ नुसिगोन होननानै स' लोगोफोर दानाय जाथ'वाखै बियो दानाय जाथ'वाखैनो माने दा मैयासो गोदान फारसा सोंबावदों नालाय बेखौबो नोआव सोनांगोन नालाय आरो माबायावबो
दाग्रा माबाफ्राबो बारा मोजां जाजोबाखै बिसोरखौ फिकिं खालामजोबबावनांगौ उनावहायसो बिदिनो साननै सानथामनि उनाव दानो मोनसिगोन आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिथिगोन सो लोगोफोर आं दा माबायाव थांग्रोनोसै हेन्दलुम ट्रेनिङाव नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थुफादो लोगोफोर दिनैनि खामानियाबो फारसा सोंनाय दं नालाय बेखौ नोआव सोनाय बा माबा मोनसे खालामनाय बिदि जागोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै जा खामानि जायो बेखौ नोंथांमोना आं देखायनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' बिदिब्ला लोगोफोर जायगायाव मोनहैग्रोनोसै नै जोंहा आरोबाव मैयानि फारसा सोंनायखौ नो फिकिं खालामखानायाव सोनोसैलाय नै जोंहा मानसिफ्रा क्लास लाग्राफ्रा नै मैयानि सिरकआव हार्नेस खानायखौ हाजोबाखै आरो 124 थाना ओंखायनो गोबाव लायो ओमफ्राय नै जोंना फारसाखौ माबायाव नोआव सोलायबाय दोंफा नोआव सोनांगौ बेनि उनावसो खायफिननांगौ आरो थोरनायाव खायनाया जाया उनावहाय नोआव सोफिनना खाफिननांगौ नै दा हानायखाय दसे उनाव हाबाय आरो सोनानै ओमफ्राय दा खायफिनलायबाय फारसाखौबो नै खुन्दुंखौ रासोआव नै दा माबाखौ आर'नाइखौ माबाबाय आरो बरनबोबाय खासिगोन थारावहाय गांनै नुजाखागोन दे खुन्द्रि खासिगोन आरो रासोखौ थाराव सोसिगोन आं दा गराय लांनो फैदों नै बिदिखौ हार्नेस ओमफ्राय खाखांबाथाय हार्नेसजों ओमफ्राय ओइखौ मा होनोमोनलाय नेककर्ड ओमफ्राय हिल ओमफ्राय हिल स्टिक ओमफ्राय बिदिखौ हिल डाउन नै दा आर'नाइखौ थुनद्रि खाबाय आरो थारावहाय सोबाय दाथ' जोंबो बारा मिथिजोबा नालाय उनावसो मिथिलांगोन नोंथांमोनहाबो भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर अब्लानो मिथिगोन बोरै मा खालामो बेफोरखौ नै जोंना न'आव दानाया गरखाया गंनैल' जायोना बिनिया ओमफ्राय मोनथाम जायो आरो आगरनि मोनसे जिनि मोननै नै जोंना आर'नाइखौ दाहांबाय दिनै मैया जों फैयाखैमोन ओमफ्राय नै दिनै मालाय मैया दानानै दोनदों आरो नै एसे ओमफ्राय फारसाखौबो आगर एरनायखौ नुथारसिगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबा नुगोन मानसिफोर फैथ'वाखै क्लास लाग्राफ्रा सोलोंग्राफ्रा हार्नेस दा सिलिन्डाराव आगर माबाखौ सोबाय आरो नै कार्डखौ आगर दानखानायखौ हारसिं इदि हाबलांखायो नामा गाबोन हाबलाङो नामा हाबलाङो खोमा आर'नाइनि नै जोंना मेदामा बानायगासिनो जेकार मेचिनखौ जोंबोथ' गोदानसोना बेखायनो बारा रोङा जोंबो बिनिफ्रायसो सोलोंनानै लागोन जोंबो नोंथांमोनहाबो नायलांदो दिनैबो कार्डआव आगर दानलायबाय नै बानसिं प्लेटजों फारसानि आगर ओमफ्राय नैबे आर'नाइ आटखान जाहैदों बियो ओमफ्राय फारसाया गांबा दा माबा खालामगासिनो आगर कार्डखौ सोदों आरो बेयाव जोंना आगर कार्ड खानाया दिरुङा लुजखायनो गोदान खाफिनजोबनांबाय मिसा कार्ड खानायखौ आगरनि कार्ड खानायखौ माबाजोबफिननांबाय हास'जोबफिननांबाय लुज जानायखाय लुज जाबाथाय जाया जाहैदों बेखायनो खाफिनजोब्बाय नै बुरजा हाखाबायमोन सोलोंनायाव खानाय नालाय बे साफा खानाय नालाय ओंखायनो सोरनाबा गोरा सोरनाबा लुज जाबाय आरो बेखायनो जायासै आगर सिलिन्डाराव हाबासै आरो
स' लोगोफोर जोंना दिनैनि खामानिया बेजोंनो दिन थांसिगोनलाय बेखौ खानानैनो बुहुत गोबाव लायोना होमबा लोगोफोर गाबोन फुङाव लोगो मोनलायसिगोनलाय नै जोंहा फैलायबाय हेन्दलुम क्लासाव दिनै आङो बे भिडिअखौ जेब्लानाखि आर'नाइनि आगर एरो अब्लासिमहालागै देखायबाय थागोन आरो खालामबाय थागोन बे ब्लगखौ सानबेसे जायो सानबेसेजों एरनो हायो बेखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दिनैजाय खुन्दुंखौथ' होफैयाखै आर'नाइनिखौ आर'नाइयाव खुन्दुं आगरनि खानांगौनो बेखौ होफैयाखै थ' गाबोन 28 ना 28आवसो होफैनो हागौ दिनै मा खामानि जायो बेखौ नोंथांमोननो देखायनोसैलाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नै जोंना आर'नाइ सोंखांनाया ओमफ्राय नैबे फारसा बेनि खामानिया मा जायो नोंथांमोना नायलांबाय थादो नैबेयो ओरैबायदि बोजानांगौखाय बायनो नागिरबाय नैयाव जरा लाबाय गोरलै जाबायना औवायाबो बेखौनो बिराद टाइट बोनांगौ सिरकखौनो मानसिफ्रा फैथ'वाखै आरो नै बेखौसो सिलिन्डार होनाय जाहैदों नै बेखौ ओमफ्राय बिसोरखौ हुक्स ना मा होनो ओमफ्राय अनलाइनो जेकार्ड गासिखौबो जेकार्ड मेचिन होनाय जाहैदों आं बेखौ सिलिन्डार होनगासिनो सिलिन्डाराबो दङ नैबेयाव जोंना खुन्दुं गोजाखौ आर'नाइ ना फारसा होनोमोनलाय बाजै फारसा सोमावसिगोनलाय नैहाय नायनो नोहाय नो दाम खमनि अबे खुन्दुङा ए नै दिनैनि खामानिया खुन्दुं थुननाय जागोन फिसासा आरामथार ना लारि लारि थुनथारसिगोन नामा दे सोरखि दोसिजोब नै मोनथाम गैलानिफ्राय बेनो जानथारा नै जों दा खुन्दुं थुनगासिनो फारसा सोंनो थाखाय खुन्दुं माने खुन्दुङा फिसा ओमफ्राय बिराद नोरोम दसे फिसा नालाय ओंखायनो दसेनो जायो सरि लोगोफोर आङो भिडिअआ गोलाव जानायनि थाखाय माबाखौ आर'नाइयाव आगर एरनायखौ बे ब्लगाव होनो हानाय नंला नेक्स्ट ब्लगाव होनोसै नोंथांमोना गाज्रि मोननाङा उननि ब्लगखौ नेनानै थादो लोगोफोर आसा खालामो लोगोफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आसा खालामो नोंथांमोना आंखौ बेबायदिनो इयुनावबो फैगौ समफोरावबो बेबायदिनो थुलुंगा होयो बा सापर्ट होलांबाय थायो स' लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो बेबायदि सापर्ट होगोनखौ आं मिजिंथिबाय लोगोफोर होमबा लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन